जों बाजै हटेलखौ 2017 सननिफ्राय होदों 2017 सननिफ्राय होनानै दासिम जोङो मोजांखौनो सोलिबोदों जोंनि हटेला जों गोबां लेबार लानो गोनां जायो लेबारा फ्राय 18 जनसो दङ आरो जों लेबारखौ सामलायनो गोनां जायो जों लेबार दंल' नङा जों निजिबो होनो गोनां जायो जोंबो गोबां खस्थ' खालामनांगौ जायो आरो लेबारखौल' नायनानै थायोबा खायसे कास्टमारा मोनजायालासिनोबो थांनो गोनां जायो होमबाना जों दुखु मोननानै जोङो कास्टमारखौ लिंफिनना लायनांगौ जायो आरो जोंखौ बे बाजै हटेल होननानै मिथिनानै जोंहा बाजै हटेल बे मोनसेल' नङा जोंहा मोनथाम दखान दोङो बे गाहायनिफ्राय गोजौसिम मोनथाम दोङो आरो बेयाव जों गासिखौबो होनाय जायो खामनिफ्राय लाना सानिफ्राय लानानै जों दायो बे बाजै हटेलखौ होनानै जों गोबां खस्थ' खालामनानै जों उथ्रिसारनो हादों आरो जों बे बाजै हटेलखौ मिथिनानै गोबां गोजान गोजाननिफ्रायबो लोंनो जानो फन खालाम फैयो आरो खाम जानो बा साहा लोंनो हरनि 9टाबाबो जोंखौ फन खालामनानै साहा लोंनोफोर फैयो आरो ओरैनो खाम हटेलावहाय मा फानो ओरैनो खाम हटेलाव जों दायो अमा बेदर होयो अमा दाउ लकेल आरो ना होनाय जायो आरो फास्ट फुड फानो बिदिनो चिकेन पक'रा फ्राइड राइस आरो बिरियानिफोर आरो गोबां फाननाय जायो जों मालिक जानानै बुंनो सानो आंनि मालिक आरो आं जोंनो साफाखौ खालामनांगौ जायो जों खिथिनांगौ जायो आरो जोंनि लेबारफोरनो जों साफा खालामनानै खिथियाबा इसोरबो रोंसुआ जायो ओंखायनो जों निजिनो खिथिनानै बिसोरखौ मोजां मावहोयो आरो कास्टमारखौ हेन्डेल खालामनायाव जोंहा गोब्राबालाय जायो जों खस्थ' मोनब्लाबो जोंनि मालिक आरो आं जों सानैजोंनो हेन्डेल खालामनांगौ जायो आरो लेबार दंल' नङालासिनो जोंबो गावनो गोबां खस्थ' खालामनांगौ जायो जोंथ' फिसा दखाननिफ्राय फैनायमोन मोनसे फिसा दखाननिफ्राय फैनायमोन आरो दायो जों फैयै फैयै बे 2017 सनाव जोङो सानबाय बे फिसा दखानाव जों थाबाय थायालासिनो जों गोबां खस्थ' खालामनानै जि बिल्डिंखौ लुनानै जों दायो बे बाजै हटेलखौ होनाय जादों आरो जों गोबां खस्थ' खालामनानै जों गरसे गरनै गथायनानै जों खम खरसाखौ खालामनानै जोङो दोनथुमनानैब्लाबो जोङो बिदिनो रेकारिंफोराव दोनो गरसे गरनै जिखौ मोनो जों गोबां खस्थ' खालामनानै जों खम बाहायनानै जों साननानै जोङो बे बिल्डिंखौ लुथारनांगोन होनना साननानै जोङो बे बिल्डिंखौ लुनाय जाबाय बे लुनानै दायो जों मोजांखौनो मोनदों जोंनि बे बाजै हटेल होनानै जों सेथियावनो जोंनि आफा इसोरखौ हामबायनो सानो जोंनि बे आफा इसोरखौ बेयो जोंजों मदद थायाब्ला जों बेखौ गासैखौबो जाफुंहोनो हाया बिसर थानायखाय बिसरा जोंजों हेफाजाब खालामो आरो माखासे बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों दिनै बे बाजै हटेल होननाया दिनै रौतायाव फार्स्ट टाइम मोनसे मुंदांखा जाबाय आरो मिथिसारनायाव गोबां बेबायदि साननायाथ' आंनि हौवानि साननाय बे सानबाय थायोमोन आरो जों बेबायदि हागोन ना हाया बिदि हास्थायनायजों साननायजों जों गोबां खस्थ' खालामनानै जों दायो साननानै खस्थ' खालामनानै जोङो बे न'खौ लुनानै जों उथ्रिसारनो हाबाय आरो आंहाथ' फिसाजो सानै दोङो बे फिसा सानै दायो गिदिर फिसाजोआ दासो MA जोबनानै दोङो आरो उन्दै फिसाजोआ दासो BA जोबनानै दोङो सोलोंथाइथ' जेबो लानाय जायाखै दा ओरैनो फिसा बिला एप्लाइ खालामबाय थादों उन्दै फिसाजोआ फिजिअथेरापि लादों दायो बेहा जोबथ'वाखै आरो जोंनि फिसा सानैखौ जोङो गोबां खस्थ' खालामनानै फरायहोबाय जों इसोरखौ दुखु मोनाजासेनो जों खम बाहायनानैनो जोंनि फिसाफोरखौ जों मोजां मानसि खालामनांगोन होननानै जोङो जोंनि फिसाफोरखौ मोजां स्कुलाव फरायहोबाय दासिम आंनि फिसा सानैया बिसिम मोनहैबाय आरो जोंनिया भालुकमारि रौता भालुकमारि रौता हालामाव फैजेननायाथ' 2000 गोरबोआव फैनाय जादों आरो जों साइकेलजों फैयोमोन बै समाव जोंहा जेबो राहा गैयामोन जों साइकेलजोंनो फैयोमोन आरो सानैबो फिथा दखान होयोमोन जोंनि आंनि हौवाया फैग्रोयो बिनि उनाव आं फैयोमोन आरो फिथा दखानाथ' 12 बोसोरसो जादों जोङो फिसा दखानजोंबो नाजायोब्ला फिसा दखानाबो जोंखौ गिदिर खालामो जोंनि नाजानाय थानांगोन आरो गोबां खस्थ' खालामनानै जों नाजानांगोन जों नार्भास जाबा जानाय नङा जों बिदिनो आवगायलांनांगोन आरो बियो रौता सारियालि आरो बे माबायानो लकेसनानो जाबाय स्टेसन थांनाय रड हनुमान मन्दिर खाथियाव बाजै हटेल नाम 60-70 जन साथि सुत्तुर जन ओरैनो फैनानै जाफैनानै डिलिभारिबो खालामबाय नोंथांमोना डिलिभारिथ' खालामाखै इयावनो फैनानै जाफैयो इयावनो जाफैयो आरो ओरैनो स्कुल हारिफोरनिबो पिकनिकफोर थांनानै फैनानै जाफैयो फन खालामहरनानै जाफैयो बाजै हटेल आं बाजै हटेलखौ प्राय 2000 सननिफ्रायनो आं होबोदों फिसा साहा दखान होबोदों आं न'निफ्रायनो फैयोमोन आं न'निफ्रायनो बिदि हान्थिनानै फैयोमोन न'निफ्राय 2.5 किल'मिटार जायोमोन आङो साइकेल बोरायजों फैयोमोन
दैलि बाजाराव हा होयोमोन आं बै समावहाथ' गोबां कास्टमार फैखायोमोन रुटि फिथा जानो गोबां फैयोमोन आं गोसो होथाबनानै फिथा बेफोरखौ बनायफेराबाबो साहाखौ बनायफेराबाबो आं गोसो होथाबनानै गोसो होनानै बिदि होबोबाय आरो बिदिनो होबोनानै आंनि दखानावहा गोबां मानसि जाबाय बिदिनो फैसा थाइसे थाइनै खामायनानै आं दिनै बे बेलासिम मोनफैनो हादों आङो सिगाङावहा उन्दै समावहा बेलेगनि हटेलाव हाबोब्ला अब्ला गोबां मैला मैथाखौ आं नुयोमोन आरो जानाय मुवाफोरनि सायावहा अननाय खाननाय गैयै बेफोरबायदि मैलाफोरखौ नुयोमोन आं बेबायदि समावहा आं सानखाङोमोन आं मोनसे मोजां दखान होनो सासे हटेल बिगोमा जानोब्ला गावबो खोब गोसो होनानै मावफानांगौ कर्मचारिफोरजों लोगोसे नंगौ आरो आं उन्दुनाया बहुद खम थारमाने फुंनिफ्रायनो आंहा बेस्थ'थायाव फैयो आं मैगं संनायफोरखौ आंनो लाजोबो बेलेगफोरखौ कर्मचारिफोरखौ संहोब्ला बिसोर खस्थ' मोनगोन होननानै आं बेफोरखौ खामानिखौ मावजोबना थाखा फैसा दं होननानै आं बेखौ साना आं मात्र खस्थ'खौ खालामनानै आं मानसिफोरनि सिगाङावहा बिदि मा होनना बुंगोन मानसिफोरखौ बिदि सोंगोन हगोन बिदि साननाय थानायखाय आं मोजाङै सोंगोन हगोन थानायखाय आं बेखौ मावो बे बिल्डिंखौ आङो 2017 सननिफ्रायनो आं जागायजेनदों आं साहा दखान फिसा होनानैनो आङो थाखाखौ बुथुमबोदों बिदिनो बुथुमबोनानै आं बे बेलासिम सफैनो हादों आरो बिदिनो बिल्डिंखौ लुनो हादों आं बे हाखौ 18 लेसाल' 18 लेसाव आं 17,60,000 हा बायनाय जादों औ नंगौ सासे मानसिया गावखौ गोग्गानो साननो नाङा आरो मानसिनि सिगाङाव प्राय गावखौनो सिम्पोल थायोब्ला गाहाम बयबो एखे समानखाय जों गासैबो समानहै लाबोयो बेयावखाय जों बेबायदि सिम्पोलहैनो जों थायो आरो गासैनिबो जिबना एखेखाय जोङो बेबायदिनो थानानै जों गासैबो एखे समानहै थायो आंनि हटेलावहा 18 जन लेबार दङ जोंनि हटेलाव खाम फानो गोजौआव आरो गेजेरावहा बिदिनो चाइनिस मालफोरखौ फानो आरो पासपर्टफोरखौ फानो बायदिसिना फानो आरो गजाफोरखौ फानो साहा स्पेसियेल मोजां गाइखेरनि साहाफोरखौ होयो आरो साहा बिलाइफोरखौ मोजां होयो आं बिदिनो फानो औ आं बिदिनो खस्थ' खालामनानैनो फिसाजोफोरखौबो फरायहोदों खिन्थु फरायहोदोंल' MA ल'सो फोजोबदों बिसोरखौ साख्रि मोनहोनो हानाय बिदिखौ आंहा गवाखै दासिमबो आं बिसोरनि थाखाय आंहा दुखु दङ आंहा फिसाजो सानैल' दङ MA कमप्लिट खालामबाय सासे डिग्रि कमप्लिट खालामना थाथ'दों आंनि अबस्थाया एकदम सिगाङाव गाज्रिथारमोन आं मानो होनबा लगन होनानैसो थाबावनो गोनां जायोमोन हाजिराबो मावोमोन आं 8 थाखानिफ्राय थाइथामसिम हाजिराखौ मावफेरबोदों सरकारनिफ्राय लानो जोबोद खस्थ'खाय आं दासिम लाबोनो हायाखै लानाय जायाखै लनफोरखौबो लानाय जायाखै माने जोङो फिसानिफ्रायसो जोङो बुथुमबोनांगोन खनसेनो गोदोनिफ्राय जों नागिरब्ला गोदोर नागिरै बयबो मा होनना बुङो गोमालांदोसो आरो उन्नति जानो हायाखै आरो बेयावहाय थाइसे थाइनैनिफ्रायनो गथायबोनानैसो जोङो मानसि जानो हायो मैगं दखानियाबो थाइसे थाइनै बुथुमनानै बिसोरबो हागोन हा जों इसोरनि हहायबो जों नागिरनांगौ जायो इसोरनावबो जों गथायनांगौ जायो इसोरनि हहाय नङाब्ला जों जेसां नाजाब्लाबो जोंनि नाजानायाबो जाफुङा आंनि लकेसना जाबाय बाजै हटेल आरो स्टेसन रुटा स्टेसन रुट हाबा हुखानि थाखाय सोरबा अर्डार लायोब्ला लानो हायो मिटिं दावथिङाथ' मालाबा खालामफैयो मबेबा स्कुला अर्डार फैबाय थाया मालाबा फैबाय थायो माजे हमै फैबाय थायो मिटिंबो जाफैयो आरो 1000 होनबोला गोरोन्थि जानाय नङा नामा 1000सोआ जानो हागौ थेंक इउ